आं दिनै नोंथांमोननो माने kineMaster एप्लिकेशननि गेजेरजों माने भिडिअ'आव माबायदि बर्डार लगायो बे बर्डारखौ लगायोबा माने एलबाम बायदि नुयो ओमफ्राय सिनेमा बायदि नुयो kineMasterनि गेजेरजों माबायदि बानायो आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन नोंथांमोना नायनानै ला माबायदि नोंथांमोनाबो निस्सय बेखौ लगायनानै लायोबा नोंथांनि भिडिअ'खौ माने एलबाम बायदि एबा सिनेमा बायदि नुनो मोनगोन आरोना बेखायनो बांद्राय गोबाव सम नाङा जेनेबा 1-2 मिनिटनि गेजेरजोंनो जायो अब्ला नोंथांमोनाबो नायनानै लादो नायनानै लायोब्लानो मोजां जागोन बेफोरबायदि आरो बर्डारखौ माबायदि लगायो अब्ला लेट्स सी दानिया kineMaster ओपन खालामबाय kineMasterखौ ओपन खालामदो kineMasterखौ ओपन खालामनानै क्रिएटआव थुदो 16.9 आव थुबाय मिडियायाव थुनानै फटकआव थुबाय इमेज एसानआव थुदो जिखुनु ओमफ्राय वाइट कालार सेलेक्ट खालामबाय आङो वाइट कालार सेलेक्ट खालामबाय वाइट आरो लेयाराव थुदो लेयाराव थुनानै मिडियायाव थुनानै आरो फटकआव सेलेक्ट खालामदो इमेज एसानआव आरो सेलेक्ट खालामबावदो दानिया ब्लेक सेलेक्ट खालामनानै बेफोरबायदि लादो बोफ्लावदो नारखोना होदो नारखोबाय नैबेसिम बेसेबां दोनो नोंथांमोना बेसेबां हिसाब बिदि दोननानै लाबानो जाबाय आरो नेक्स्टआव लेयाराव थुबाय फटकआव थुबाय आरो इमेज माबायाव थुबावबाय ब्लेकआव सेलेक्ट खालामबाय आरो नेक्स्टखौबो बिदिनो बोफ्लावनानै ओरै लाबोबाय दानिया जाबाय बेसेबां नोंथांमोना बेसेबां हिसाबनि बेसेबां दोनबानो जाबाय दानिया नैबे गेजेराव थुदो नैबेयाव थुबाय नैबेयाव थुबाय ओमफ्राय केपचार एन्ड सेभआव थुदो जाबाय दानिया बेक खालामफिनदो क्रिएटआव निउआव थुफिनदो जिखुनु भिडिअ मोनसे सेलेक्ट खालामनानै लादो अलाव थुबाय नै जिखुनु भिडिअ मोनसे सेलेक्ट खालामनानै लादो सेलेक्ट खालामबाय जिखुनु मोनसे भिडिअ सेलेक्ट खालामदो नै आं बेखौ सेलेक्ट खालामबाय सेलेक्ट खालामनानै दाना लेयाराव थुफिनदो लेयाराव थुनानै मिडियायाव थुदो फटकआव थुदो अलाव थुनानै दहायो जो सेभ खालामदोंमोन फ्रेमखौ बानायनाय भिडिअनि बेखौ सेलेक्ट खालामबाय आङो बेखौ गुवार खालामदो जेसेबां हिसाब जेसेबां दोनदो ओमफ्राय दाना सेन्टाराव दोन बेखौ ओमफ्राय दाना नै बेयाव थुनानै नैबे दाना ब्लेन्डिं सेलेक्ट खालामदो नै ब्लेन्डिंआव थुदो ब्लेन्डिंआव थुनानै माल्टिप्लेयाव थुबानो भिडिअ ओंखारबोबाय नै बेफोरबायदि आरोना नोंथांमोनाबो अब्ला निस्सय बुजिनो मोनबाय जानांगौ बेफोरबायदि बानायबानो जेसेबां हिसाब बिसिम दोनबानो जाबाय बेबायदि बानायबानो दसेनो जायो आरोना अब्ला नोंथांमोना निस्सय बुजिनो मोनबाय जानांगौ बुजिनो मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामना होदो बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन आङो खालामदो भिडिअ गोदानब्ला साबस्क्राइब खालामना होदो बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजाबाय थागोन आङो